बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं गेरलाया गारिनि जाब्रबथायजों फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर रामसिं गेरला बिथाङा गसाइगाव बिनाखातायाव गारिजों फुलिरलांजाना गोब्राब जोखोम जानानै रायलायनो हायै थासारियाव दं। बिथांखौ गसाइगाव सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। बिनिखायनो साफ्रोमबो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम नखरनि सोद्रोमाफोरा बिथां रामसिं गेरलानि जोखोम जानानै थानायखौ मोजां फाहामसालियाव लांनो हानाय बादि अनसुंथाइ लुबैदों। लोगोसे BTR नि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे BTR नि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनिफ्रायबो अनसुंथाइ हास्थायदों। एकाउन्ट नाम्बार 3682225056 IFSC कड SPIN 00001119 आव सोना हरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। गुबुन रायजोआव सासे बर' फरायसानि जिउ खहा। क'क्राझार वार्ड नाम्बार 5 ब्रह्मपुरनि थागिबि क'क्राझार जिल्ला गावबुरा गौथुमनि रांगिरि जनक लोचन मोसाहारिनि देरसिन फिसाज्ला रामायना इन्स्टिटिउट बेंगालुरुआव BBA सेथि सेमिस्टाराव फरायगासिनो थानाय फरायसा घृतुराज मोसाहारिया जाब्रबथायजों जिउ गोमायो। जिउ गोमानाय घृतुराज मोसाहारिया फुंनि समाव वाटारफलाव थांदोंमोन। बे समावनो जाब्रबथाय जानानै जिउ गोमायो। गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव बे साननैसो थाद'नाय गैयै अखा आरो गोब्राब बारहुंखा बारनायजों गोबां न' बां सिलिंखार, जिब जुनार, मानसिफोरनि जिउ खहा जायो। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय आमबारि गामिनि अमे मोसाहारि बिथाङा थांनाय हरनि 1:30 समाव गावनि बिसनायाव उन्दुबाय थानाय समावनो गोब्राब बारहुंखा फैनायाव फांब्रै फांबा बिफाङा गोग्लैसिननानै जायगायावनो जिउ खहा जायो। बुंथिनो गोनांदि जिउ खहा जानाय आइजोआनो नखर सालायोमोन। फिसाय दंब्लाबो जौ लोंनानै थायो, जायनि थाखाय रुंसारि जानाय आइजोआनो नखरजों लोगोसे फिसाजो सानै आरो फिसाज्लाखौ फरायहोयोमोन। क'क्राझार जिल्लायाव सिनाय मोनै सुबुंफोरा सासे ट्राइबेल हारिनि सुबुंखौ गावथारलांदों। रंजालि बैसागो फोरबोनि रंजानाय समावनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय कुसुजरायाव सिनाय मोनै सुबुंफोरा थांनाय हरनि समाव सासे आबाद मावनानै जाग्रा बिनु चन्द्र राभाखौ गावथारलांदों। बिथांजों लोगोसे फिसाज्ला हरिज्योति राभाया गुलि नांजाना जोखोम जायो। बे जाथायखौ खौरां मोननानै जाथाय थिलियाव BTC नि मावफुं सोद्रोमा रेवरिवा नार्जिहारिया दावबायनानै सुलाद लाहैयो आरो जाथायनि सायाव गोख्रोङै संदाननानै दायनिगिरिखौ दिनै गाबोननि गेजेराव हमनानै साजा होनांगौ होनना पुलिस खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों। BKWSC नि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारीनि बिबुंथि। जोंनि मोजांखौ माब्लाबो गुबुन हारिया सहायनो हाया आरो मोजांखौ फोसावनो नागिरा। जोंनि मोजांखौ खोमानो नागिरो। दामनाय देनाय मोजां जाब्लाबो दोनखोमानो नागिरो होनना BKWSC नि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुंथियो। बुंथिनो गोनांदि दान मोनसे सिगां बर'नि हाथरखि हलिचरन नार्जारिया ISL आव हायदाराबाद FC नि जानानै गेलेनायाव जोबथा एबा फाइनाल मेचआव गल होनानै हायदाराबाद FC खौ देरहाहोनो हादोंमोन। नाथाय असमिया खौरां बिजोंफोराव हलिचरन नार्जारिया जायगा मोनासै आरो जाहाथे बेफोरबायदि जानाङा होनना बिथाङा फोरमायो। आसाम नाङैनो बिहु बैसागो फोरबोनि रंजानाय समावनो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव गोब्राब अखा, अन्थाइ आरो बारहुंखा बारनायजों गोबां न' बां सिलिंखार जानायजों लोगोसे मानसिफोरनि जिउ खहा जायो। आप्पार आसामाव गोब्राब अखा बारहुंखा बारनायजों 7 सुबुंनि जिउ खहा जायो। डिब्रुगड़ जिल्लानि टिंखं सहराव मोनसे जाथायावनो गासै 4 आइजोनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 4 आइजोफोरा गोब्राब अखा हाबाय थानाय समाव औवा बिफां खाथियाव आश्रय लाहैयो। बेबादि समावनो औवाया गोग्लैसिननानै 4 आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो। बेबादिनो तिनसुकिया जिल्लानि जागोनाव सानै बाइकआव थांबाय थानाय समावनो बिफाङा गोग्लैसिननानै सासेया जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जिउ खहा जायो। बेबादिनो बरपेटा जिल्लानि जानिया ओनसोलावबो बारहुंखा बारनायजों बिफाङा न'आव गोग्लैसिननानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।